हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअआवहाय बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ जों बहा थांगोन होननानै ओमफ्राय लोगोसे आंनि बिब'बो थांगोन जोङो नै आब' दीपिका हाय जोङो थांबाय थानोसै फैदो आब' ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनांगोन नोंसोर नायाबाथ' जायाना आब' ने लं ड्रेस गानबाय ओरै खाथियावनो नै जोङो दसे बाजाराव हाबनो नागिरदों आब'जों आंजों जाग्रा लायनो नागिरदों जोङो नालाय दैयानो थाजोबखायो अखा हाबाथाय सराइबिल बाजाराव नै लोगोफोर जोंहा बेयावहाय रेडबुल लानो नागिरदों नै ओमफ्राय मादैया फैयाखै दाबो जों नेगासिनो आब'जों आंजों सिङाव थांदों बियो न'आव सिङावहाय ओरैनो दखान जाहैबाय बे सराइबिलावहाय आय' मालायसो दामा जोंहा रायमनाथिङै बेरायहैनोसै सराइबिल दालां मोनबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो रेडबुल लाबाय ओमफ्राय दा नायनोसै रायमनायावहाय सेरजायाव मा जानाय जायो ओमफ्राय आब'नि लोगोनाव हाबैनोसै जोङो ना आब' नोंनि लोगोनि नङा मामोनलाय गलमजरा आयौ गलमजरायाव हाबैग्रोनोसै बिदिबा औ जोङो थांगासिनो नायलांबाय थादो भिडिअखौहाय ओमफ्राय बेरायनोबो बिराद मोजां आरोना एसे थान्दा जायगायावहाय आरो बिलाइ गोरलै गोरलै रोदोमनाय औ बिराद मोजां अखा हानायजों माजों थान्दा दिनाव जा किउट नुखादों बिब'खौ दिनै माने सब समाय नुखायो आरोना बिब'खौ साइजखा रायमना नेसनेल पार्क ना मा होनो औ थांगासिनो दं जों दा रायमना नेसनेल पार्क दा थांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थादो खोमसि नुबाय खोमसिसो नुदों नङा मानसिखौ समायना नुदों ना ओमफ्राय खोमसि नुदों औ माबा आं थाथेनाय जाबाय नालाय बेखायनो खोमसि नुदों दोमैलुलु जादोंना दिनाबो ओमफ्राय बिराद मोजां गय सारि सारि बेसे समाय हेलौ लोगोफोर नै जोङो थांगासिनो रायमना भिलेज हाबबाय आरोना ओमफ्राय जोङो दसे बेरायनानै फैनोसै लोगोसे आब' सना बिराद गोबाव जाबायमोन जोङो ना मोनलाया ओमफ्राय दिनै लोगो हमलायबाय खाथियाव थाबाबो माने लाखाबाय आंनाव कल फैगासिनो लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नि र' दा लोगो नै फरेस्ट अफिस जाहैबाय लोगोफोर बेयो रायमना बेखौबो मा न' खालामगोन ना आब' नै अमायाबो अमा नुदों आंहा हाग्रानि अमा औ साइनबर्ड आयौ माथो फुरला केमेरायाव माबा हमदोंमोन खानायाव बिब' बिफां लारि लारि फरेस्ट केमा बेसेबां मोजां समायो नै हाग्रा बेजों मैदेर ओंखारो मोख्रा ओंखारो दाउसिन दाउला ओंखारो
बेबायदि गुलुङो आरोखि ना बोरैबा साइसनि ओरैहाय बोरैबा जांख्राव गुलुंनानै थाखादों हाजोनि औवा हाजोनि औवा होननांसिगोन ओमफ्राय भिडिअखौनो बारा मोजां हमनो रोङा नामा आङो केमेराखौनो स्मार्टरा गिदिर लुथुर फुथुर उन्दुनानै दंबावोसो मोनफैबाय आब'नि लोगोनि न'खराव लोगोफोर हाबबाय जोंहा हाबबाय गय जाबावनोसै जोंहा मा जादों गय गय जानोसै मोदोमफ्रुनो एकदम गोथाव फेभरेट खालामा खाव खाव वाव मस्ति जाखायो आसोला मानसिया गय फुङावबो लाइनबावसो ओमफ्राय बिदिखौनो हाना जाहोबाय लोगो आंना आब'नि लोगोनाव फैदों जों ओमफ्राय दा थांसै रायमना हाबलांसै ना बेरायलांसै एसे मोजां मोनदों थान्दा ना दिनाबो ओरै गय बागान गोजाखौ ओरैबो आब'आ जोंखौ हर लाखिनो नागिरबाय ओमफ्राय जोंबो थालाङाना आङो गाबोन स्कुलबो दं थालांजाना गय जाना रायज्लायनो जालायासै आंहा बुजियासै खोमा आं रायज्लायनायखौ जासाबबाय होमबा जोंखौ हर लाखिनो होनबाय थादों आरोना आब'आ ओमफ्राय थालांला जोंहा गाबोन सुटिं दं नालाय बेखायनो ओमफ्राय जों आब'खौसो गालांफिननो नागिरदों ओमफ्राय आब'आ थाङा होनना बुङो लांफानोसै नामा लोगोफोर दे लाजिदों आनड्रेस गाननायखाय जाथ'बाय लेबु लाबाय जोंहा थाइनैल' लागोनलै नांला आब' लायनांला थौदो थाइनैल' लागोन नै बिब'आ जोंखौ दोनहैनोसै रायमनासिम आब' ओरैनो हर लाजिनानै नाहरनो नागिरबावला नै सासेया न' लेबुआ सोना लाफाद' बेलासिनि हाबफैबाय लोगोफोर रायमना माथो सेरजायावलाय नेटबो नाङा मुंबो नाङा मानोथो इदिनो आब' दिपिका मानोथो इदिनो नेटबो नाङा माबो नाङा बाखारबायसो आङो नै सानजारि बायदि रायलायनो लुबैखादों सानजारि होनांदों ना बोरदोनसो होनो नामा बोरदोनारिबानो रायलायखाबाय खिनाया जों नै दिदिमोनजोंहाय जोङो ज'नो दङ बोरदोनारि बानो रायलायनो मोजां मोनखादों ओमफ्राय नेटआलाय मानोथो नाङानो आब' दिपिका गरायफबनाय जायगा मानोथो इदिनो नेट नालाय गरायफबनाय होन
जानोसै नै लोगोफोरजों जोंहाथ' आब'आ मिरामिससो नालाय बेखायनो जेबो जाया ओमफ्राय नै लोगोसे आयंमोनखौ लोगो मोनदों अबेनि होनदोंमोनलाय आयंमोन जाहारबारि ओमफ्राय नैबे आयं जाहारबारियावबो थायो मानासावबो थायो अ जोबोद मोजां मोनबाय नोंसोरखौ बिजों बेरायफैदों होननानै खोनानानै ओमफ्राय नै आयं हिनजाव बेबो फैदों नोंसोर ज' फैखादों ना मोजां मोनबाय जिखुनु आयंमोनखौ लोगो मोननानै ओमफ्राय सोरनाव जाथिफोर दं नामा बेजोंहाय मेरला दं मानासाव थांथाराखै नामा ओहो थाङाखै थांगोन औ थांगोन दे आयं दे होमबालाय नोंसिनि कन्टेक्ट नाम्बारखौ लाखिनोसै होमबा ज'नो लोगो मोनहैगोन आरो ना उनावहाय औ गोजोननाय थाबाय दे आयंमोन दे औ दे आयं दे नै जाबाय मोजाङानो गोथाव बानायो खावसे जानांगौ गथायैनो सोनो हाया जाया बिदि स'सनानै जायासै साखनिबो स'सबो बावनो होजाबजोबदों हा साखनिखौ जाजाया गेस जायो उदै सायोना आलुबो फालु जानांगौ सुबबो लोंसै सुबा माबायदि बानायदों मिथिला टिभि नायदों जों लोगोफोर नै टिभि नायदों आरोना जों ज'नो नै बिब'फोरा रेडबुल लोंलाजोबबाय टिभियाबो माथो बेल' नुबाय थायो खिने दाउसिन लानजायमा नुखायो गाइसमोन आं बेखौ लोंदों नै एनार्जि ड्रिंकखौहाय ओमफ्राय नायनोसै एनार्जि जायो होनदों ओमफ्राय आंथ' दा फुरा दुरबल जानानै दं नालाय एकदम खर' सानाय माबा सानाय एसे खारगोन खोमा होननानै आं एसे लोंगासिनो दं आरोना लोंखावगासिनो बोरैथो आंलाय माथो जेबोखौनो मोना दुरबलसो बडिफ्रानो नै जानोनो नागिरा माथो एनार्जि जायो होनलाय बारायो होनलाय माथो बोरो आब' आं जायोरा आंखौ नुवाखै बेसेबां स्ट्र बेखौ लोंनाय स्ट्र जादों आंनि देहाखौ नुवाखै बोरो बेनो जाबाय स्ट्रआ बेनो जाबाय माबा होनो दुरबलसो मम' जायो नोङो मम' जायो नङा गाइसमोन ओरैनोसो बुंदों ओरैनो माने फानि खालामदों आरोना फट' लानो नागिरदों लोगोफोरजों लोगोफोर आङो रुमाव सफैफिनबाय ओमफ्राय ओंख्रि लाबोबाय सराइबिल बाजारावहाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौहाय शेयार खालामबानो जाबाय मोजां मोनदोंबा थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल बाय बाय